गोजांदों बे माबाखौ नांगौमोनहाय आंनो टर्चखौ मा खालामदों? मा खालामदों? औ फन हमनानै दोनलाय गैथ्रा माथो दिनै रावबो फैथ्राखै आजा उन्दुग्रोदो नोङो दे मा हरलाबायखो हेमोननो हेलौ हेमन बसुमतारी हेलौ बाजै होनदों मा खबर हेमन ओंखाम जाबाय मा ओंख्रि जाखोलै I am like done thank you हेमान बहानि हेमान नोङो मा फैदों मोनसारु बसुमतारी हाय मेम हेलौ मोनसारु मा खबर बोरै दङ थेंक इउ दै मोनसारु फैनायनि थाखाय लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय ओंखाम जाबायना हेमान तामुलपुरनि ओंखाम जाबाय मोनसारु बसुमतारी मोजां दे मोजांबाथ' मोजांसै बहानि मोनलाय मोनसारु नोङो दे गोदानै फैदोंब्ला मा होनो सापर्ट खालामदो आंखौ मोनसारु बबेनि जाखो मेम आं माबानि उदालगुरिनि आङो मोनसारु जाखांबाय बाजै मा ओंख्रि जाखो हेमान गोथावथार नामा I am from कार्बि आंलं बाव माथो गोजाननिथार मिथिमोननि जायगानि माथो मिथि एक्ट्रेस मोननि मोनसारु निजोम बर' अफिसियेल मा खबर फ्रेन्ड मोजाङानो दङ नोंहालाय बोरै दङ या होनदों MB ब्लग्स मा खबर आब' मोजां आंनियाव मोजाङैनो दङ मोनसारु राइट होनदों ओमफ्राय नोङो गोदानबा आंखौ आंनियाव साबसक्राइबार गैयाबा दे खालामना होबानो जाबाय अननानै निजोम बर' अफिसियेल गेजेराव आंबो दे निजोम ओंखाम जाबाय निजोम MB बर' गुड इभिनिं गुड इभिनिं M2 एयार मा ओंख्रि जाखो होनदों माबासो जोंना जानानै बावबावो बिलाथि ओमफ्राय ना ओमफ्राय गैला निजोम बर' अफिसियेल जाखांबाय दे जाखांबाय दासो कार्तिक बाय फैदों जोंहा नै हाय होनदों हेलौ कार्तिक बाय दे फैनायनि थाखाय थेंक इउ निजोम बर' अफिसियेल नोंहालाय जाबायना जायाखै आं जाखांबाय जाखांनानै लाइभ
लाइभ आं थाब जानानै लाइभ फैनो होननानै एसे थाब जानाय जाखादों आरो कार्तिक बड' बेखौ नायखांखाबाय आं निजोम एमबि बर' जोंना दासो माबिलाय संदों आब' खायसे अबेथिं मालाय बबेथिंबा थाब जायाना ओंखामफोरखौ टाउनफोरनाथ' दासो संखादों नोंसिना मा गामि एमबि मांकि माइन फैदों ने येस मेम होनदों हाय मांकि माइन मा खबर निजोम बर' माथो ओंख्रिमोन जोंना माबासो बेलाहि ओमफ्राय नामोन माथो मोनसारु ब्रादारा जब मावो नामा मेम जबथ' गैया बिदिनो फिसा फिसौ एनरेगानि थिखाफोर मोनबा मावो आरो बेनोसै जब गैयाहाय साख्रि बहा साख्रि थालाबायनो होदो कार्तिक बाय लाइक दान थेंक इउ एमबि बर' वेस्ट बेंगल आं आब' वेस्ट बेंगलनि हाब्रे माथो गोजानथार बाब्रे गोथाव देनो गोथावखासो अनसुमा बसुमतारी मा खबर खैनाफोर मोजां थिगानो केके ब्लग हाय आब' सना हेल' केके ब्लग गोदानै फैदोंबा साबसक्राइब खालामना होदो सापर्ट खालामदो दे दा जायफोरा लाइक खालामाखै खालामना होदो लाइकआव होबानो जाबाय मांकि माइन इउटुबानो ना साख्रि बहा इउटुबनिफ्राय मोननोब्रा आं आसा खालामथारा ओरैनो टाइम पास आरोना मोनबा मोनबाय मोनाबा थाबाय आरो होमबाबो थेवबाबो नाजाबाय थानोसै भिडिअफोर सोनो गोदानथ' आब'नो दे सापर्ट खालामदो आगै केके ब्लग सापर्ट खालामना हो दे बहानि केके ब्लग आं गोजोनबाय दे फैनायनि थाखाय थेंक इउ एमबि बर' खालामबाय आब' दे थेंक इउ दे केके ब्लग होनदों दे गोजोनबाय ओमफ्राय जै निजोमागै फैदों जोंना हाय दारलिं आब' गोसो गोरबोजों दे थेंक इउ निजोमागै ओमफ्राय ओंखामफोर जाबाय नामा उन्दुबाय केके ब्लग मानासनि मानास गोजाननि फैथारदों माथो दिनै मांकि माइन मा होनदों मांकि माइना 4000 वाटस टाइम जाबायना नोंना जाबाय आंना जानानै बारबावबायसो बारनायालाय ओमफ्राय आं दा मा खामायनांगौ गुगोल एक्सचेन्जनि खामायनांगौ आरो दायो वाटस टाइमाथ' जाबाय आंना निजोम अफिसियेल जास्ट दासो SMS गेलेना फैदों आब' गार्लफ्रेन्डजों नामा बहानिहाय नोंना गार्लफ्रेन्डआ जायगानिनो ना कबिथाखौनो लामारगोन नोंलाय केके ब्लग बि अनसुमा बसुमतारी दे खैनाफोर ब्लग लाबोदो मोजाङै आइफुलि सापर्ट टु इउ दे आङो दिनै सोलाबैखाय लाबोनो हायाखै माने बिराद बिजियाव दंमोन नालाय बायोबोहाय भिडिअफोर लाबाय थानोबो ब्लग लानोबो बिराद बायो आरो इदिट खालामनायाव लायो जि बायो बिराद टाइम लायोना इदिट खालामनायफ्रावबो बाथावथावसो खम नङा बिराद खस्थ' इउटुबारफ्राबो नङा होमबा आरो बिनि सायाव साबसक्राइबारबो मोनबावा केके ब्लग आब' नों बबेनि आं उदालगुरिनिनो बारा गोजाननि नङा खाथिनि मांकि माइन गुगोल एडसेन्सजों लिंक खालामबाय ना मेम गुगोल एडसेन्स माबाथ'वाखै जाथ'वाखै आंहा गुगोल एडसेन्सखौ आङो
एप्लाइ खालामनो हाथ'वाखै ओमफ्राय माबाया जाबाय आंनाव मा होनोमोनलाय मा होनोमोनलाय बावलायलांबायसो आं औ मनिटाइज अन खालामबाय ओमफ्राय मनिटाइजखौ अन खालामखांबाय ओमफ्राय गुगोल एडसेन्सखौ आं खालामनो हाथ'वाखै गुगोल एडसेन्स एप्लाइ खालामनोबा $10 नांथारगौ ओंखायनो आंना दायो $10 जायाखैना ओंखायनो गुगोल एडसेन्सखौ आङो दाबो एप्लाइ खालामनो हायाखै निजोम अफिसियेल कबिथाया नङा आब' बेलेग दं ए आंलाय कबिथाखौसो सानथारबायमोनहाय केके ब्लग ए होनदों केके ब्लगआ मा ओंख्रि जाखो केके ब्लग लोगो अनसुमा बसुमतारी थेंक्स लाइभ फैनायनि थाखाय दे नोंबो फैदों मोजां जादों दे फैनायनि थाखाय थेंक इउ केके ब्लग थांगोन बेरायनो मालाबा दे फैबानो जाबाय फैबा लोगो मोनगोन उदालगुरियाव निजोम अफिसियेल फुरा इउटुबाव फेमास जाबाय आब' कबिथाजों मोजां मोनलायो होनना नोंसोर गासिबो लाइभआवनो फैनायाव नोंसोर माबाखायोना ओंखायनो मोनथिजोब्बाय आरोना जाथ'वाखैनो होनदों केके ब्लगआ निजोम सालथे जोंहा सालथेसो नामा निजोमजों मांखि माइना बिएस टेकनिकेल बाजैना लाइभआ लाइकसो जाबाय औ आंबो हाखु दाखु लिरदोंना ओमफ्राय लाइक होफ्लांबायदां आङो फाग्लिसै दा सोलायफिनगोन आं जेबो नङा बे गोरोन्थि जाफ्लांदों बोरैबा मालाबा समाव बिदिनो मिस्टेक जायोहाय जानाबिर ब्रह्म आदा फैबाय नै जानाबिर आदाया हेल' सिस्टार मा ओंख्रि होनदों जोंना माबासो बेलाथि ओमफ्राय नासोमोन नोंस्रा मा ओंख्रि आदा केके ब्लग रितुरिनाव दं आं आब' रितुरिनाव औ रेस्टुरेन्टावसो जागोनदां ने नामा ओमफ्राय निजोम अफिसियेला मा बुंदों सुवाद बान्दर होनबाय नै सोरखौबा माइनखि माइन्दखौ होनहरदों बियो आंनिबा ओमफ्राय बिएस टेकनिकेल बाजैना लाइभ लिरनाया लाइकसो जाबाय होनदों आं बोरैबा बिदि लिरफ्लांबाय र' आं दा सोलायफिनसै फाग्लिसै आंबो गोरोन्थि जाफ्लांबाय बोरैबा निजोम अफिसियेल अय बान्दर एसे बिजि आं बिदि फिसा फिसौ मिस्टेकआ जाखायो जामारो मालाबा समाव बावो हाखु दाखु थुब्रेलाफ्लांबानोथ' बावोना केके होनदों केकेआ सापर्ट खालामबायना आंखौ मिजिं स्टेटास इडिटिं मिजिंआ मा बुंदों हाय आब' लाइभआव दासो फैदों दे थेंक इउ आंबो बावाखैनो दा बावैसो फैखादों केके ब्लगआ मा बुंखो आंबो भिडिअ'नो नागारनो हायाखै दे भिडिअफोर हगारदो आंबो नोंखौ सापर्ट खालामनानै आंबो नोंनिखौ नायबाय थानोसै नों आंनियाव कमेन्ट हरनानै दोन दे केके ब्लग बिएस टेकनिकेल बाजैखो आरो दिनै मा किउट नुदों दिनैल' किउट नुदों नामा बिदिब्ला आंखौ थेंक इउ बिएस थेंक इउ स' माच केके ब्लग होनदों केके ब्लग दंलायो निजोम अफिसियेल सानफ्रोमबो लाइभ फै बस माइ डियार निजोमा थांखोना माखो लाइभ फैनांगौनो सानफ्रोमबो जायफोरा आंजों दायो साटआव दङ अनलाइनाव दङ अननानै लाइक होना होदो आरो दे कमेन्टफोर हरदो जाय दङ सिरि सिरि थानो नाङा सापर्टखा आं होनदों केकेआ थेंक इउ सापर्ट खालामनायनि थाखाय सोरबा गोदानबा लोगो खालामदो गासिबो आदा आब'मोन आंहा नोंजों लोगोखा मिजिं ओमफ्राय गुबुनफोरा नै आगैमोन मांकि माइन्दमोन केके ब्लग आरो निजोममोन नैबे मिजिं स्टेटास इडिटिंखौ दे लोगो खालामना लादो मांकि माइन्ड खोनादोंना मिजिं स्टेटासखौ दे लोगो खालामदो आरो मिजिं स्टेटासाबो खालामफिनदो बाबु नामा नेमब्रा सोरनि बाबु जोंहानि ना सोरनिखौ सोंखो
आब' लिंक खालामना हो प्लिज लिंक खालामना होनो आंनिया मानो थुबाबो जायाथाय बिराद जारलासै लिंक खालामना होनो जायाखै मानोबा बानायबाबो केके ब्लग बै उनथिं जायनिया बिफा नामासो होनखो नामाखो बिफायानो ओं ना बेथा होनखो अनसुमा बसुमतारी which year you have complete graduation in Udalguri college which year you देखो अफिस आकाश बसुमतारी ओइ आब' हेलौ आकाश मा खबर इसा नार्जारि मा खबर मेडाम मोजां इसा नार्जारि नोंहालाय मा खबर भिजिटिं चेनेल हेलौ बुन्दुफोर होनदों केके ब्लग उन्दुनो ओंखारबाय नामा उन्दुनो ओंखारबाय थेवब्लाबो रायलायथाबथारदों आङो आयु मा फोनांहरखो नों आंनाव बड' जाखो ना माखो दे गासिबो फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच मांकि माइन्ड बेसेबांसिम फरायनाय मेमा गैथारालै फरायनाया गैथारा बेफोरखौ दा सोंसै आं लाजिनो ओंखारो आकाश बसुमतारी अफिसियेल सफैलायबाय नै दे मोजां जाबाय दे फैनायनि थाखाय थेंक इउ बिएस टेकनिकेल उदालगुरियाव थांबा बाजैमोननाव बोथिसे ओंखाम जाना फैनांसिगोन दे फैनो हागोन दे जेबो नङा मोजां मेडाम दे मोजांबालाय मा ओंख्रि जाखो इसा आरबि ब्लग फ्रम इण्डिया ओंखाम जाया होनबा मामाब्रा बाजैयालाय ओंखाम जाया होनबा मा होनखो मानो ओंखाम जाया जानो केके ब्लग दालाय मा ओंख्रि संखो आब'सना ओंख्रि संखांनानै जाखांलायबावबाय नै मालाय जाखांनानै उन्दुग्राफ्रा उन्दुबावबायसो ओंख्रिया माबासोमोन बेलाथि ओमफ्राय ना नै बिग्राय बसुमतारी फैदों जोंहा बिग्राय बसुमतारिया फान्थावस्रि फैयाखै ओहो फान्थावस्रि गैया राजा बसुमतारी मारै दं सना ना मोजाङैनो दङ मांकि माइन्ड ओंखामखौनो जायासै लोगोफोर जयै मोनाव जाहैसै दे जाफैबानो जाबाय जेबो नङा संनानै हरगोन आं संनानै होगोन गोथावनो लाइ ना बाथोनसो नै इसा मोनना गोथावसो दे लाइआबो गोथावसो इसा नों बहानिमोनलाय बड' जेके हाय होनदों हेलौ कमेन्टफोर हरदो दे थाब रायज्लायनोसैलाय अके खैनाफोर keep it up your blog have a nice day and thanks for chat with you अके खैनाफोर keep it up औ दे जों नाजालांबाय थागोन होनदो इसा नार्जारि सिनायाखै मेडामा इसा नार्जारि सिनायासै आङो इसा सोरमोनलाय क्लास 4 इसा लिरो नार्जारि लिरो माथो सोर इसामोनलाय देलाय खिन्थालाय
राजा बाय दालाय बबाव दं दायो आं न'आवनो दङ सुजुमा बर' मा ओंख्रि जाखो मा ओंख्रि आगै एबा सुजुमा आब'आ माथो दिनैसो खावला फैथारदों दिनैसो नुथारबाय लोगो मोनफैथारबाय माथो माबासो बेलाथि ओमफ्राय बेलाथिजों नाजोंसोमोन गोजांदोंहाय जि गोजांखादों है दोनबाबो थाला मबाइलाबो दिसथाबनो ओमफ्राय दा नोंस्रालाय जाखांखो ना माखो आरबि ब्लग फ्रम इण्डिया थाबहै ना उन्दुथारो नामाब्रा नोंस्रालाय थाबैनो उन्दुथारो नामाब्रा नोंस्रालाय उन्दुयो जोंना गामिना थाब थाब उन्दुयो ओंखायनो गामियाव थाब थाब उन्दुयोहाय टाउन बायदि नङाना भिजिटिं चेनेल हेलौ मांकि केस जाहे बा मांकिया बिराद गाबज्रि जाबाय थाथारबायहाय दिनै लोगो गोजाथार नामा मांकिजों बड' जेखो मा जाखो माने मा जानो इसारानि होनदों नै मांखि माइना सन्तस बर' हाय होनदों हेलौ सन्तस मा खबर राजा मा ओंख्रि जाखो नोंस्रा लाइक होदोब्रा जायफ्रा लाइक होआखै राजु बर' दानो जाबाय नामा ओंखाम नोंस्रा जाबाय नै उन्दुबावबायसो जाखांनानै सोरबा सोरबा जोंहाबा थाजालै एलाब' मा होनो जोंहाबा थाब जायालै आब' होनदों जोंहा थाब जायो थाब उन्दुयो आरो आंथ' लाइभ फैयामोनबा दहायनो सिमां नुबावलायबायसोमोनदां बिएस टेकनिकेल गुमैखौ नायगौमोन लै बाजै खिथादो गुमैखौबो गुमैयाबा नायजागोन ना नायजाया मानो नायनो नुफेराखै गुमैखौ नुफेराखै एमथाकिला दावखोनानि सना मा दावखोनो इसा नार्जारि जरफुख्रिनि इसा नार्जारि ए इसा नार्जारि ए जरफुख्रिनि ना बिमा हरदों ना बिफा हरदों ना बिमानै सानसुमै नार्जारि मा खबर आगै मोजां दङ आब' सना नोंस्रालाय मांकि माइन हाय आइ एम मांकि स्पिकिं मांकि ओइ मांकि बहानिलै नोंहा बहानि देलाय खिन्थालाय मांकि माइन भिजिटिं चेनेल हेलौ आर बि फ्रम इण्डिया हाउ आर इउ व्हाट आर इउ डुइं आर बि फ्रम इण्डिया हाउ आर इउ व्हाट आर इउ डुइं मोजाङानो दङ आङो दायो आं नोंसोरजों लाइभ रायज्लायगासिनो आरो मा के ब्लग आब' नोंस्रा सोर सोर दं जोंहा बिहाव बिखुनजो दं ओमफ्राय आंनि हासबेन्ड ओमफ्राय आंनि फिसाला सासे दङ पि बाबा हाय आब' सना हेलौ पि बाबा मा खबर पि बाबा लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ भिजिटिं चेनेल हाय हाँ बोलिए भाई मांकि मन क्या कर रहे है अभी मांकि माइन मा खालामदोंनो मांकि माइन सोरहा ख्रिस्टियान नोंसिना ख्रिस्टमास फैगौ ख्रिस्टियान गैया नामा बेयाव रावबो देलाय खिन्थाहरलाय इसा नार्जारि बिमा बिमा ने ओंखाम जाबायना नोंस्रा इसा सानसुमै नार्जारि दं मोजाङै मा ओंख्रि जाखो आब' सानसुमै दासो हाबखादों आं आब' दे गोदानबा माबा मा होनो सापर्ट खालामदो
दालाय गैया होआखै आङो फैगोनसो बर' नुवाना अनसुमै नार्जारि आलु अमा होनदों गोथावथारहाय मालाय नोंसोर सामफ्रामबो जायो बेदर कौन आएगा मेरा घर में क्रिसमस में आप लोग आ सकते हैं इस सकता है मैं अकेला मिला में मा होनदों अकेला मिला में रहता है अभी मैं यहाँ पर आप लोग से सकता है आं थांगोन आंखौ लेंहर क्रिसमासाव फुरानासो आब' आंलाय गोदान सानदों फि बाबा नों बहानि मोनलाय देलाय मांकी मैन हम इंडिया से है और मैं भारत का धर्म को ही पसंद करता हूँ दे कमेन्टफोर हरदो थाब हराबाथाय उन्दुनो ओंखारोहाय एमडि खबर ब्लग एमडिआ गैया दासो फैदों जोंना हाय होनदों हेल' एमडि दासो फैथारबाय माथो मा खालामनायमोन माला फैगोन बिजनियाव आगै थांगोन र' सम मोनबानो थांगोन सानसेबाबो थांगोन आब' थांलाबायनानै बेरायलाबायनानै फैजोबथारगोन खेबसे बड' फानि सर्ट मा हरखो हिन्दी लिरग्राफोरखौ फरायनाङा बर' लिर दे बर' जानानै बर' लिरा नामा बर' लिर नै मांखि माइनाबो बुंबाय हिन्दी लिरग्राफोरखौ दा फराय होननानै मांखि माइन उन्दुनोसो ओंखारलायलांबायहां आंबो बारा गोबाव थाया दिनै दसेल' थागोन आङो 1 घन्टा थागोन आरो खस्थ' मस्थ' दिनै एसे मेंनायबो मोनदों देहाखौ ओंखायनो बारा गोबाव थाला आङो R90 सिरिज हेल' मेदाम जी मा खबर R90 दे होमबालाय बयबो बर'नि लिरलायदोनो बर'निखौनो लिर जि गुसु जाबाय ने दाना जि गोजाङो बे डिसेम्बर मासावहाय मा जाजोबखो कमेन्टआनो फैथ्रासै माथो सिरि जाजोब्बाय लग जा गले कि फिर हंसी रात हो न हो आंना दानि बावैसो गोबां माबिलाय माइनास जाबाय अननानै प्लिज सापर्ट खालामना होफिन नोंसोर लोगो साबसक्राइब लालायोहाय ओंखायनो खमायजाफिनो लोगो लालाय जाया लोगो नांगौबा सासे सिगां खालामनानै अखानायैसो खालामफिननांगौ होमबासो नङाबा खमायफिनजोबखायो इसे बुरजा खमायफिनो बिदिबाथाय फि बाबा मा जाखो आब' ना मा जाखो होनखो बिएस टेकनिकेल आं ख्रिस्टियान बाजै ख्रिस्टमासाव आंखौ इनभाइट खालामा नामा नोंस्रानाव फिथा माबा माबि जानो थांसै लेंहरदोब्रा जनाराम बसुमतारी हेल' होनदों हाय जनाराम मा खबर जनाराम आगै के आं नोंखौ सिनायाखैमोन
सिनायाखैमोन माला सिनायाखैमोन आं नोंखौ सिनायाखैमोन मा दायो होमबा सिनायनाय जाबाय नामा? आंनि मा होनखो दे लोगोफोर मा सोंनो गोसो सोंखाद आं हले बारा गोबाव थाया दिनै मांखि माइन नों दिनै दुगैदोंना दुगैयाखै सोंबाय आङो दे केके ब्लक दोमोन मा दोमोन जाखो जनाराम बसुमतारी मा ओंख्रि जाखो आब' माबासो बेलाथि नासोमोन जोंहा नोंस्रालाय मा ओंख्रि? अर सायबाय दं आब' सना आंबो बाजै नोंजों आंजों आब' सना आंबो बाजै आंजों अर सायदों गुसुथारहाय दासान्दि बिराद गुसु जाबाय डिसेम्बर आरो जानुवारि बिराद गोजाङो ना फुङावथ' नोगोर सिखारनो बाखायोहां बानायानो गोजांनानै गैया ब्लग लाबोनो सानदोंमोन आङो सोलाबथारासैना खामानियानो बिजिथारमोन दिनै आं भारताव थायो बेनिखायनो आं भारत हादरनि धोरोमखौनो मोजां मोनो मोजाङानो दे मांखि माइन नोंना लसमि मा खबर आब' मोजां लसमि नोंहालाय बोरै दङ थेंकिउ जाय फैदों थेंकिउ मोनो गोजोनबाय आं बिरादनो नोंसोर फैनायनि थाखाय लाइभआव एमडि कभार ब्लग दुगैयाखै बियो गोजांनानै मनिसा ब्लग फैबाय नै हाय हेल' फ्रेन्ड आंहा दासो औ दे जेबो नङा दे मा खालामनायमोन माबाफोर मावदोंमोन नामा खामानिफोर ना ओंखामफोर जादोंमोन ना फि फैदों अइ आब' आंनि चेनेलखौ खनसे बुंलाय माने फि बाबानि चेनेलखौ बयबो थांनानै नायहैदो आरो सापर्ट खालामदो दे गावजों गाव लालायलायनांगौ सापर्टखौ बालायलायनाङा गावजों गाव लालायलायनांगौ लसमि मोजां आब' आंहाबो दे मा मैगं जाखो लसमि मनिसा ओंखाम जादोंमोन फ्रेन्ड मा ओंख्रि जानाय मनिसा आंना बर'जों लासियोथार जायो आब' इंलिसैनो बर' लिरब्रा थाब जानायनि जनाराम बसुमतारी जोंहा दालि ओमफ्राय आलु एवनायमोन दिनै मंगलबारखाय बेदरबो मोनजायाखै नोंसिना मंगलबाराव बेदर जाया जोंना बिस्थिबारावसो जाया गावबागाव बाराय आरोना नङा होमबा आं सप्तासे जाबाय मेम दुगैया आयौ मा जागोन होनबालाय माराम खाजोब्बाय नामा गोदोनाफ्रा केक मिनिबाय थेंक्स होनदों मनिसा हेलौ लोगोफोर आंनिखौ अनना सापर्ट खालामदो मनिसानि चेनेलावबो थांनानै सापर्ट खालामदो दे लोगोफोर जायफोरा बेजों मनिसा ब्लगजों सापर्ट गैया खालामलायदो मनजित बर' आब' नोंलाय बेसेबां फरायखो फरायनायखौ दासोंसैहाय आं लाजिथारो बिराद खम थास' बेदर नासोमोन गोथावसोब्रा दुन्दिया होफबलायथारबाय नामा दुन्दिया गोरलैनो मनिसा ब्लग आलुजों दाउमोन फ्रेन्ड नोंसालाय जोंना माबासो बेलाथि ना जनाराम बसुमतारी नोंसा बाथौ ना ब्रह्म आब' जोंहा ब्रह्मसो सिगां हाबा जायैयाव बाथौमोन दा ब्रह्म जाफैबाय हौवानि न'आव राजु बर' खैथायाव सिखारो आब' नों फुङाव आङो माबायाव सिखारो 5:30 सिखारो मिथिबायना गोजांग्राबाबो सिखारनाङो उफाय गैया स्कुलावबो थांनांगौ जायोना मनिसा ब्लग लसमि अनना प्लिज सापर्ट खालामदो लसमि
मनिसा ब्लगखौ अननानै सापर्ट खालामहरदो। नैबे मनिसा ब्लगखौ खोनादोंना? एमडि खबाराल माखौ एसे खेखे खाखा मिनिथारखो हाबाब मिनिनो ओंखारलाबायथारदों नामा? केके ब्लग जागोन होनदों भिजिटिं चेनेल बर'आ नेसनेल भाषा नङा बन्धुफोर हिन्दीया भारत लेंगुवेज औ नंगौ दा हरबाय थांगोन आब' जिएमबि लेब्रा हाय हेलौ जिएमबि हाय जनाराम बसुमतारी फि बाबानिखौ चार्ज खालामदोंमोन आं ओमफ्राय फैयाखैनो माथो कमेन्ट हरनानै दोन जनारामनाव फि बाबा अब्ला चार्ज खालामबा खालामलायनांनाय नङा। ए जोंहा बाथौ जनाराम मोनना बाथौ ना अबेनि जनाराम नोङो? केके ब्लग नों फरायहानि नङा नों फरायहानाय नङा केके ब्लग आं पियास मा होनखो आं पियास हादों आब' मायाव जानो ओंख्रियाव मैगंफ्राव होनो नामा? फि बाबा मा ओंख्रि आब' जोंना बेलाथि आरो नामोन। दे जायफोरा गोदान गोदान आं सापर्ट खालामदों नों खालामाखै खिन्थाहरदो दे सोर सोर सापर्ट दङ आंजों। मनिसा ब्लग केके ब्लग फंबाय अनना आंखौबो अनना सापर्ट खालामदो होनदों। केके ब्लग मनिसा ब्लगखौ अननानै दे सापर्ट खालामदो दे गैयाबा गावजों गाव सापर्ट लालाय लायनांगौहाय बारायनायनि थाब थाब जिएमबि लाब्रा ओंखाम जाबाय नामा आंहा दासो औ आंहा दहायनो जादों। नोंहा दासो जादों बिदिब्ला मांखि माइन आं खिन्थायाहाय मा दे मेम फरायनायखौल' खिन्थाथारदो। फि बाबा आंबो दं आब' दे मोजाङानो दे थेंकिउ नुनेस्वर मण्डल मधुजि नमस्कार मधुजि नहीं है यहाँ पर केके ब्लग मम' बानायनो गाबोननि मम' कार्बि आंलं लांहिंनि आं आब' आवगायनो खोन्था हरखांबायमोन आं नोंनो नोंनि जायगाखौ आवगायनो औ बावदोंहाय बावलायलाङो मालाबा जाय आंनिखौ सापर्ट नांगौ दिनै आंखौ सापर्ट खालाम आं गाबोन खालामगोननो खालामलायफिनदो दे मनिसा ब्लग मिनिनो ओंखारदां माने लोगो लालायबाबो खमायो नालाय ओंखायनो गाबोनसो लालायलायनो होननांबाय उफाय गैया। दे सापर्ट खालामबानो जाबाय नोंबो खालामफिननांगोन आरोना नैबे मनिसा ब्लगखौ जाय लोगो खालामाखै दे खालामनानै होदो। केके ब्लग हादों जागोन र' होनदों। र' आसल बाथ्राखौ बुंनानै होखानि आं जिएमबि लाब्रा नोंनि लाइभखौ नायदों दासो थेंकिउ मा बुंखो केके ब्लगआ सुयनिखौ बुं खिन्था सुयनिखौ बुं खिन्था मा होनखोथाय आं बुजिस्रायासै समाज बसुमतारी जिम ब्लगार हाय सिस्टार हेल' समाज मा खबर थेंकिउ लाइभआव फैनायनि थाखाय थेंकिउ स माच केके ब्लग माबार राजु बर' आब'निया जबा गभारमेन्टआ प्राइभेट जब र' हातसिगोन आं हातसिउ ओंखारदों जायाखै आंना जबा प्राइभेटसो दे हातसिउआसै प्राइभेटावसो मावलाबायोहाय
फार्स्ट नायनोसै आं माखौ ए बाग्लारि हेल' आगै हाय ए बाग्लारि थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय फि बाबा जनारामनाव SMS हरबायमोन फि बाबाया जनारामनाव SMS हरबायमोननो इउटुबाव ना मायाव हरदों कमेन्ट हरदों नामा नाङोबो जायो फ्रेन्ड आंनाथ' खमायबायानो माबा खमायोलै बिदिनो मानो बिदि खमायो आनसाबसक्राइब खालामो ना हारसिंसो खमायो सानलाय लाङो आंबो मालाबा समाव होमबाबो एसे गबाय आंना 1K बारनायखाय जनाराम बसुमतारी मनिसा ब्लगनिखौ भिडिअ नायना खालामबाय आंनिखौबो गाबोन फुङाव खालामथार अननानै होनदों जनाराम बसुमतारिया मनिसा ब्लगखौ खालामबायनो नोंबो गाबोन फुङाव बावथारनाङा खालामथार ओमफ्राय नोङो कमेन्टबो हरनानै दोननांगौमोन जनाराम होमबासो बेबो गोसोआव फैनानै खालामफिनगोन केके ब्लग माथो जाया माबा हाथियावनो ओंखारदोंमोन आं बि बरगयारि मारै दं सिस्टार मोजाङानो दङ आङो दायो नाथाय एसे गगा मोननाय बारा मोजांबो होनजाया सोरावबो थांखो Have a good time find your love thank you GMB लाब्रा दे होमबा आं थांथ'नोसै नामा गुड नाइट आब' GMB लाब्रा मानो थांनो नागिरखो दे नोङो बिजिबाथ' थांनो हागोन जेबो नङा होमबाबो नेक्स्टआव फैबावबानो जाबाय ओमफ्राय लाइक खालामनानै होनो दाबाव लाइक होलांबानो जाबाय केके ब्लग आंनिखौ सार्च खालामनो होनदों केके ब्लगखौ जाय लोगो गैया सार्च खालामनानै नागिर दे ओमफ्राय सापर्ट खालामबानो जाबाय मांकि माइन आं मेट्रिकआव खननै फेल आरो दाबो आं बेखौनो खारखोनो हायाखै फाग्लासो दे जेबो नङा थेवबाबोथ' नाम सिनायदोंना नङा होमबा थुलुंगा नार्जारि हेलौ हाय थुलुंगा फ्रेन्ड मा खबर ब्र' फि बाबा हु होनदों सोरखौबा आंनाबो खमायबाय थायो बिदिनो बिराद नारभास मोनो आङो खमायबाथाय खिन्थु आंना बारा खमायहैला दाना एसे मा होनो सिगाङावसो 1K जायै समाव आयु अयथासार खमायखायोमोन खमायनानैनो मा होनो दासिमहालागै 500 600सोआ खमायहैखाबायदां सिगाङावनो नङाबाथ' 4Kआनो जाफ्रामहैसिगौमोन फार्स्ट खिनियाव खमायामोनबा बै बयनाबो खमायखायोहाय मनिसानि ब्लग फैयाखैनो जनाराम बसुमतारी फि बाबा नोंनिखौ गाबोन फुङाव खालामगोन आं होनदों जनाराम बसुमतारिया फि बाबा नोंनिखौ गाबोन खालामगोननो लाइभ भिडिअखौ मा होनखो लाइभ भिडिअखौ जइन जाने दे आब' सानैजों माब्ला जाजायो जेबो नङा र' गाबोनफोर नामा समाज बसुमतारी जिम ब्लग बबेनि नों सिस्टार आङो उदालगुरिनि ब्र' लोगो गैयाबा आंखौ दे सापर्ट खालामदो अननानै माने आंहा नोंसिनि बिराद सापर्ट नांगौ जायो अननानै सापर्ट खालामना होदो दे समाज बसुमतारी एन्टारटेनमेन्ट कमेडि हाय आब' जाखांबाय नामा जाखांनानैनोथ' आं लाइभ फैनो होननानै फैनाय जादों आरोना मनिसा ब्लग आंनो कमेन्टल' हर सापर्ट खालामबाय होनबानो आं हरफिनगोन होनदों मनिसा ब्लगआ मनिसा ब्लगखौ नायनानै कमेन्ट खालामदो जायनो सापर्ट नांगौ जादों मांकि माइन ओमफ्राय नोंथांमोनहा मिथिगोन ना मा खोथा खिन्था दे
24 हावार्सनि उनाव बेक साबस्क्राइब खालामबा मालाबाबो खम जाया। औ नंगौ दा। लोगो लोगोल' खालामलायनाङा नङाबा लोगो लोगो खालामबा इउटुबा हमनो हायोना ओंखायनो खमायफिनो बिदियावनो। गाबोनफोर नों दिनै साबस्क्राइब लालायलायदोंबा गाबोनफोर सासेया खालामफिननांगौ आरोना होमबासो माबाया खमायफिना। हेलौ आंनि SMS खालामनायखौ नुवाखै नामा? नै दा आं नुबाय नै दासो नुदों आङो। आब' आं ओंखाम जासि दे बाय बाय दे जानानै लादो दे ओमफ्राय दा फैफिननो हायोबा फैफिनदो। एफा हरदोंनो अबावबा नुवा माने नेट प्रब्लेमबाथाय नुफैयाहाय। अबेबा नुफैया अबेबा नुयो मालाबा समाव नुमारा नङाबालाय आङो रिप्लाइखौथ' हरखायो माथो। GMB लाब्रा लाइक खालामबाय लाइक खालामबाय आब' आं उन्दुनोसै। दे थेंकिउ लाइक खालामलांनायनि थाखाय थेंकिउ आरो नेक्स्टआव फैबावबानो जाबाय उनावहाय। मोजांसो दा खबरा मोजां। आंखौसो सोंदोंना आंसो नोंखौ सोंदोंमोनथाय बावलायलांबाय आं। सुबुंसा बर हाबाया जायाब्ला आं लांगौमोन आब'। हाबा जायाबा लांगौमोन नामा? फ्रेम बियार फैलायबाय नै आगैया। टाइटेलानो बियार खाबायना नोगोर बियार लोंख्रुबग्रा जागोन खोमा बियो। प्रेम बियार मा खालामदों नोंलाय? थुलुंगा नार्जारि औ गाबोनबाबो जायो दानो। दे जागोन दे फैजायो। फैयाखै आंना थोद आंसो लागौमोन सुबुंसा ना जोंहा केके ब्लगबो थुलुंगा नार्जारि लाइभ भिडिअखौ नों जयेन हागोन ना हाया नों? हायो आंनिया दायो हाबाय। हायो दा ना? सानै रायलायग्राया फन नाम्बारजोंसो सेन्ड खालामनांगौनो लाइभ सानै फैयोबा आरो। नोंना साबसक्राइबारा बेसेबां जाखोमोनलाय थुलुंगा? मिथिसार ब्रह्म आब'आ आंनिखौ नायानो। आं दासो नुसनदों आं नुबाथ' नायखायो ओमफ्राय कमेन्ट हरबाबो अबेबा फैयाना। नुसनबाय आं नै दासो। फि बाबा बाय आब' आं ओंखाम जाग्रोसै। दे जाना लाग्रोदो ओमफ्राय दा फैफिननो हायोबाथ' फैफिनदो एसे दसे। ब्रह्म खालामगोन दे होनदों ब्रह्मआ। दे जाय सापर्ट गैया अननानै आंखौ सापर्ट खालामदो दे। सुमि रामसियारि हाय आब' होनदों। हेल' सुमि रामसियारि मा खबर आगै सना? समाज बसुमतारी बयबो सापर्ट खालामलायदो सिस्टारमोन ब्रादारमोन। दे थेंकिउ। GMB लाब्रा अके सोर बहानि? आं बाक्सानि। GMआ बाक्सानि जाहैदों आरो ने। एस जोहोलाव हाय आब' हेलौ एस जोहोलाव मा खबर? नों आंजों फेसबुकआव फ्रेन्ड दंमोन ने एस जोहोलाव? ना नों फ्रेन्ड गैया? प्रेम बियार मा ओंख्रि जाखो दिदि? आइ एम फ्रम हारसा बस्ति उदालगुरि। हारसाफारानिसो नामा? ओंख्रिया माबासोहाय बेलाथि ओमफ्राय बेलाथिजों नाजोंसो। नोंस्रालाय? केके ब्लग आंना जाबाय बानायबाय आं बानायबाय दे थेंकिउ बानायनायनि थाखाय। थैबाय दानाबा सारबो दं माथो खाथियाव। सोर सार? होनबा आं पियास हानि होनदों केके ब्लगआ दे हादो दे। थुलुंगा नार्जारि 121K साबसक्राइब जाबाय। जथेस्थ' बारायबाय माथो नोंनाबो। दे जाबाय दे नोंनाबो जाबाय आरो जालांगोन होननानै आं आसा खालामबाय नोंनिखौबो। नायबाय थागोन आं दे देखायना होबाय था आंहाबो वाट्स टाइम बारायगोन। केके ब्लग नायबाय थाबानो जाबाय सामब्राम हाबाबो। एस जोहोलाव आं गैया दांलै आब'
अ गैया दा आं बेलेगखौसो सानदों माने नोंखौ सानदों बेलेगखौनो। प्रेम नार्जारि मा ओंख्रि जाखो बाजै? माइ फ्रम माबेयो कार्बि आंलं लांहिन। कार्बि आंलंनि आरो ने जोंना माबानि ओंख्रिया बेलाथि ओमफ्राय ना जाबा जानाय बावबावो। बाजै हरबाय नै इन्टिनारिया इटिनेरारि ब्लग्सआ बाजै होनहरदों मा बैनाय मा खबर? मा खालामदोंमोन नोंलाय? दासो नुजाफैथारबायब्रा गावहा। प्रेम बियार बान्दा कफि आलुसो गोथावसो दे मोजां। जि एम बि लाब्रा दे होमबा गुड नाइट बाय आब' बाय अल फ्रेन्ड दे बाय गुड नाइट। हेभ ए सुइट ड्रिम उन्दुदोंबा। कबिथा दैमारि हनै आगैया जोंहा दासो फैलायबाय नै आगै सनाया। हेलौ आब' सोदोम जिउ आंहा दासो दे जेबो नङा दे। फैदोंना होमबाबो थेंक इउ फैनायनि थाखाय गोजोनबाय आं बिरादनो गोसो गोरबोजों। कबिथा दैमारि आइ एम लाइक दानजिउ थेंक इउ कबिथा लाइक होनायनि थाखाय। लाइक मोनबाबो जाथारोहाय। माइ क्रिस्टियान हेलौ सिस हाय माइ क्रिस्टियान मांकि माइन हेलौ कबिथा दैमारि कबिथाखौनो नेबाय थाखादोंमोन मांखि माइना नै दासो कबिथाया। बाजै फाग्लि फाग्लिखासो आङो इटिनेरेरि ब्लग्स। हा नों साबमारिनिखौ आं बोरै सिनाया? एफा खाथिनिखौनो अबे जायगायाव देरखुमानाय नोंलाय? मांखि माइन निजोम सारा गैला थांगबाय होनदों। कबिथा नोंनो खिन्थाबाय नै प्रेम नार्जारि मा ओंख्रि जाखो बाजै माइ फ्रम कार्बि आंलं लांहिन। ओइ ओंख्रिया माबासो बेलाथि ना कम्बल काट बै उदै गेन्द्राद्रा नाया कम्बल काटआ बे जोंना। खारो बि नाया माबाबा गुसु जाबाथाय कमल काट नाया। बाय गुरगुर दा दिदि दे बाय गुरगुर। प्रेम बियार बार माबिलाय बास्रोम चौधुरि आप बहुत सुंदर हो थेंक इउ सो माच बास्रोम चौधुरि। इटिनारि ब्लग्स बाजै जोंनि कम्पानियाव मुलि लांफैदो। 2500ल'सो। जेबो जायाबा आं माखौलाय बोरै लायबावनांगौ जाखो लायगोन र' मालाबा थांनो मोनथाराखै। आंहा ओरैनोबा फैसा मोनथ'वाखै माजों मुलि बायनो इसि बुरजा फैसा बबाव मोननो आङो। ओरैनोबा इउटुबनि माबा पेमेन्ट मोनाखै आंबा दाबो। आरो 2500 10 थाखा फैसायानो थाया आंनाव। मांकि फ्रेन्ड जिउ होनदों कबिथाया। मनिसा ब्लग हेल' कबिथाया क्रासथार नामा नोंसिनि कबिथाखौल' गाबज्रिथारबाय माथो। मांकि माइन हेलौ मनिसा होनदों। दे सापर्ट खालामलायदो। जाय सापर्ट गैया। बास्रोम चौधुरि कैसे हो मैं ठीक हूँ बास्रोम चौधुरि प्लिज सपोर्ट मी बास्रोम। सपोर्ट करो। कबिता दैमारि हाय मनिषा सना। मनिषा सनानो नुदोंना नुवाखै? प्रमद नार्जारि फैबाय नै आगैया हेलौ हाय प्रमद नार्जारि। मोजां ना खबर सबर बोरै दङ? के ब्लग आंनि नाम्बार सोरनिखौ मा बुंखो आं जेबो मिथिला। इटिनारि साबोन थाव सेम्फु थाव गोथां बडि लसन लांफै बाजै सना। सेम्फुखौ आंनो सामब्राम पियासनि सेम्फु नांगौमोनहाय पियासनि दंना गैया खिन्थाहरलाय। खानाय गगानाय आरो सामब्राम पियासनि सेम्फु नांगौ जादों आंनो। दामथारदां ओमफ्राय मा होनो बे
2,500जोंलाय मा जिनिस मोनगोन आं बेसे बुरजा माल मोनगोन इटिआरि के ब्लग सापर्ट खालामनांगौ होनदों सापर्ट खालामनांगौथ' आरो गावजों गाव नङा होमबा केबि इदिट्स हाय हेल' केबि माइक्रेसन आब'आलाय माहानि आं उदालगुरिनि माइक्रेसन सापर्ट गैयाबा सापर्ट खालामना होदो अननानै उदालगुरिनि आङो नोंलाय बहानि MY माइक्रेसन के ब्लगखौ सापर्ट खालामदो लोगोफोर के ब्लगखौबो सापर्ट खालामदो कमेन्टफोर हरनानै दोन आरो नोंबो खालामफिन के ब्लग इटिनारि नै के ब्लगखौ लोगो खालामदो लोगो गैयाबा मनिषा ब्लग हेलौ मांकि माइन आंनिखौबो एसे सापर्ट खालामदो मनिषा ब्लगखौबो सापर्ट खालामदो मांकि माइन मनिषाखौ सापर्ट खालामदो दे के ब्लग आं बानायगोन होनदों दे बानायना हो के ब्लग जायनिखौ हायो गासिबनिखौबो हायोबा खालामना हो सापर्ट खालामना हो जोहोलाव बयनिबो चेनेलावनो कबिताखौल' नागिरनाय गाबज्रिनाय खोनासै नुसै आं कबिताया मालाय बिउटिफुलथारना सेख'ला जोबथारो माथो बयबो मांकि माइन हेलौ मनिषा कबिता गाबज्रिगासिनो दंथारो नङा होमबा के बिनिखौबो बानायगोन आं होनदों कबिता हर नाम्बारखौ कबितानिखौबो बानायगोन के ब्लगआ आनु नार्जारि हेलौ आब' आं फैलायबाय मा ओंख्रि जाखो आब' आयै आगै सना माबासोमोन बेलाथि ना बिदिनो माबानांगौब्रा आनु मा होनो बिदिनो फैनांगौ कबिता दैमारि सोर मा ओंख्रि जाखो खिन्थाहरदो आंनि अनसुलिफोर जोंना माबासो बेलाथि ओमफ्राय ना ओमफ्राय गैला मांकि माइन बेवहाय कबिताखौ सोर सिनायो होनदों खबर बोरै कबि होनदों हेल' SR एन्टारटेनमेन्ट हाउ आर इउ प्रमद नार्जारि नाइस थेंक इउ प्रमद मांकि माइन हेलौ प्रमद सार हेलौ होनदों हाय होनदों हिरमालि नार्जारि हेलौ दि वारि ब्लग फैबाय नै आदायालाय बाजै होनदों आदाया मबाइल नायगासिनो बिसिनायाव थानानै थुलागासिनो ओमफ्राय जयबिर बसुमतारी आब' मा ओंख्रि जाखो होनदों बेलाथि नासोमोन जोंना बेलाथि नानिफ्राय गैला जिमियन इस्लारि आपने को सपोर्ट करना है ना प्लिज आंनि सापर्ट खालामगोन ना जिमियनखौ मनिषा ब्लग हिरमालि अन्ना प्लिज सापर्ट खालामदो आंखौ होनदों मनिषाखौ सापर्ट खालामदो हिरमालि इन्टिनारि ब्लग्स के ब्लग आइ लाभ इउ प्लिज कमेन्टस हरना साब खालामना दोन आं 24 घन्टानि उनाव खालामफिनगोन दासो मिन्थिदों थाब खालामबादि आनसाबस्क्राइब जाफिनो होननानै मांकि माइन दिवारि ब्लग ना बोरै रानसे जाखो होनदों अनसुमा बसुमतारी थेंक इउ 179 रुपिस हरदों सुपार सेट हरदों थेंक इउ स' माच थेंक इउ अनसुमा बसुमतारी थेंक इउ बिराद गोजोननाय मोनबाय आंनो सुपार सेट हरनायनि थाखाय हाजासे थेंक इउ जासिहरबाय थेंक इउ अनसुमा बसुमतारी अबिनि नोङो ब्र' के ब्लग जागोन आं गोदानसो होनदों के ब्लगनो आंखौ सापर्ट खालामदों ना खालामाखै माइक्रेसन आं उदालगुरिनि आब' उदालगुरि मा जायगानि के ब्लग आं नाम्बारखौ हरहाय होनदों मनिषा ब्लग दे के सापर्ट खालामलायदो दे बिजु औवारि आब'आ बबेनि खिन्था आं उदालगुरिनिसो बिजु गोदानै फैदोंब्ला सापर्ट खालाम दे
मांकि माइन दिवारि ब्लग ना नेमा बोरै मारिग्रा ओंखारो मारिग्रा ओंखारो माने बे लिंक होखानाय बे गोथाङाव थुबानो बेना सापर्ट खालामनो हागोन आरो साबसक्राइब खालामनो हागोन। ओइ लिंकखौ होना होफैलाय सोरनिखौबा आंबो बारा रोङा लिंक होनो माने आंना हासबेन्डआसो फोरोङो। ओमफ्राय बेखौ सिगाङावनो दिवारिनिखौ लिंक होना होखानायमोन नालाय ओंखारदों आरो। केके ब्लग जोंना अमा बेदरसो कबिथा सना गोथाव गोथावथारहाय मालायसो। इटिनारि ब्लगस मांकि ब्र थालिर जानोबा कमेन्टस हरना दोन। थालिर कबिथा दैमारि वाव जोबोर गोथाव केके जिउनो। मनिसा ब्लग आंबो नोंसोर बायदि 1K 2K मोनला जाबावगोन। समाज बसुमतारी आइ एम सरि सिस्टार आं नों भिडिअखौ नायला गुड नाइट आइ लाभ इउ टु कबिता। हाब्रे कबिता दे जेबो नङा दे। बिस्टि सरन ब्लग अफिसियेल हेलौ आब' आंहा दासो दे जेबो नङा दे दासो फैबाबोथ' थेंक इउ फैनायनि थाखाय बिस्टि सरन। केके ब्लग अन केके ब्लग बानायदोंथ' दे बानायलायबाय था। र' आं नायगासिनो नोंसिनो खिथानि माखौ है गोजांबायहाय आं नोगोरनो। नाम्बारा कबिता दैमारि केके ब्लग फ्रेन्ड आं नोंनिखौ नाम्बारखौ लाखांबाय आं गाबोनसो खालामगोन होनदों। दिवारि ब्लग होख्लायना होजोब्रा आसलफोर दिवारि ब्लगखौ नैबे रेन्जआव थुनानै हो आरो मा होनो सापर्ट खालामना होदो। ओमफ्राय दे नोंबो मा होनो सापर्ट खालामबा कमेन्टफोर हरनानै दोनबानो जाबाय आरोना। इटिनारि ब्लगस नोमबाजै आंबो फैसा हरगौमोन मारै हरो आं बाब हरगोन होनलाबायखायो हरदोब्रा हरदो। मनिसा ब्लग मारै हरो आं बेखौ रोङाहाय बोरै हरोथाय। मायाव कमेन्ट हरग्रानि खनायाव एस दङ ना बेयाव थुना होनांगौब्रा। मनिसा ब्लग कबिथा सना मा ओंख्रि जाखो? कबिथा सना मा ओंख्रि जाखोनो? बिस्थिसरन ब्लग आंहा दामानि भिडिअ'फोरखौनो हगारनो मोनथ'वाखैलै। बिदिनो बिजि थायोना बयबो खामानियाव गोदोसोनानै थाबानो हगारनो सोलाबा होनदो। जोंहा दालि दाउ बोरै जाथारखोहाय गारमायालाय मा मानलाबाय थाथारखो। जोंहा दालि दाउ बेदरसो मनिसा जिउ ओइ कबिथा आंखौ मानो आलासि जानो लेंहरथारा नोंलाय? मालाबा आलासि जानो लेंहरदो बाल आंखौ कबिथा नोंसिनाव थांनो गोसोथार आङो। इटिनारि ब्लगस हरनो रोङाखै नों हरमारगोनबा फोरोंहरगोन आं माबायदि हरो मिथिबायना। जिमियन इस्लारि आब' सापर्ट खालाम। जिमियन इस्लारिखौ सापर्ट खालामदो प्लिज। ओमफ्राय आंहा नोंजों फ्रेन्ड दंखायो दै जिमियन आं नोंखौ सिगाङावनो आं नोंखौ फ्रेन्ड खालामखानायखा। आं नोंजों अलरेडि सापर्टखा मिथिबायना आं थगायाखै आं नोंजों अलरेडि सापर्टखा। आंबो फैसा हरनो ट्राइ खालामगासिनो जायाखै। बै माबा मा होनो कमेन्ट हरग्रानि मायाव होनदोंमोनथाय?
लाय आं फनखौ देखायनां नै बिदि कमेन्ट हरग्रानि उल्था जाबायहाय नैबे एस नुदोंना बे एस डलाराव थुना होनांगौब्रा नैबेयाव नै बेयाव आइ लाभ बर' आइ लाभ बर'नो नै दासो आइ लाभ बर'आ थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय मनिषा ब्लग आं नों लाइभ फैयाखै नामा कबिता सना दिनै कबिता लाइभ फैदोंना फैयाखैनो बानायनाय आं कबिता सनानिखौबो इटिनारि ब्लग्स लडिंल' जाबाय थायो है मानो हरनांगौब्रा जायखौलाय इटिनारि आगै के ब्लग आरो बुं सोरनि आं हरनायनि र' फैसाखो मानो हरनांगौब्रा मानो हरनांगौ कबिता दैमारि फै आब' सना जिउ सोदोम नों माला लेंहरगोन अब्लानो आं थांगोन आं अलरेडि थियारिखा मिथिबायना आगै थांमारगोन आङो र' आं बेयाव मा कमेन्ट नायनो माबा जादों गोदोसोनानै थाबानो ओइस र' दै कबिता फै आब' सना जिमियन अके आब' आइ लाभ बर' कमेन्टखौ फरायासै आब'आ दुखु मोनबाय आं आब' सना हाबाब नै नायगासिनो आं कमेन्टखौ मिथिबायना ओमफ्राय अबावबा नुसनलाय लाङा मांकिमेट आंना एसआनो जाखाराखै डाइरेक्ट एकाउन्टावसो देखायो माथो जायाबा हरनाङालै जेबो नङा मानो हरनांगौ मांकि माइन ट्राइ खालामनाङा जायिखौ मानो हरनो दे कमेन्टफोर हरदो थाब लाइभआव 16 जन दं दे कमेन्टफोर थाब हरबानो जाबाय लडिंल' जायो घन्टा मा नेट प्रब्लेम दां नामा जायालै आब' बोरैथो जाफ्लाङा बेबा बै सासेनाबा हरग्राना बिफर बर' हेल' आब' माबोरै खबरा बिफर बर' मोजाङानो खबरालाय ओमफ्राय मा होनो नोंहालाय बोरै दङ बिफर बर' ओंखामफोर जाबायना उन्दुबायना इटिनारि ब्लगसआ मिनिबाय आनजलि ब्रह्म मा खबर बाजै आंनि भिडिअ'खौबो नायदो होनदों आनजलि ब्रह्म मोजाङानो दङ मोजां नै आनजलि ब्रह्मआ जोंहानि बिगैसो जायो अननानै देलाय सापर्ट खालामदो आनजलि ब्रह्मखौ आनजलि ब्रह्मनि चेनेलाव थांनानै सापर्ट खालामदो ओमफ्राय नोंबो आनजलि ब्रह्म नोंबो सापर्ट खालामबानो जाबाय सापर्ट लालायलायबा मा होनो कमेन्टसफोर हरना दोनबानो जाबाय आरोना ओमफ्राय बेक खालामफिननो हागोन मांकि माइन्ड ओइ कमेन्ट नायखोमाग्रा आसलफोर मोनसे बाथ्रा जोंहा के ब्लग कबिता सना मा जाखो कमेन्टबो हो आब'नो माथो गैया नोंना कमेन्टानो हर ना मा होनखो कबिता थांखोबो ना माखो खिन्थाहरदो दंलै बिदि आं दासो जाखांदों दंलै दिदि आं दासो जाखांदों मा ओंख्रि जाखो बिफर इटिनारि आनजलि ब्रह्मखौ आंनो हरदो बाजै आनजलि ब्रह्मआ अलरेडि मेरिडखा नोंसोर गामिथिंजायनिनो मिथिबायना
नों सिनायगोनदां इटिनारि बिसिना माबाया मा होनो गरमारायाव हाबा जाफैदों आरोना माबानि नोंसोर गामि खाथिनि हो मांकि माइन सोर सोरनाव एस ओंखाराखै आसलफोर खम जारला जिमियन इस्लारि दसान मा होनो सापर्ट खालामना हो रसन माबे आब' दसान सापर्ट खालामना है रसन मा जाखो बियो दाखं I love बर' नै 20 हरदों आंनो थेंक इउ स' माच थेंक इउ I love बर' आंनो सुपार सेट हरनायनि थाखाय थेंक इउ स' माच गोजोनबाय आङो बिराद गोजोनबाय थेंक इउ स' माच बड' फानि सर्ट 10 जन मानसिफ्रा कमेन्टस नायखुमाग्रा कमेन्ट नायखुमाग्रा बिफोर बर' अनलाजों नामोन बा मालाय जि गोथाव अनला ना फिसा नामा I love बर' थेंक इउ हा थेंक इउ सुपार सेट हरनायनि थाखाय थेंक इउ स' माच जोबोर गोजोनबाय आङो बहानि नोङो I love बर' नैबे जिमियन इस्लारिखौबो सापर्ट खालामदो लोगोफोर जायफ्रा सापर्ट गैया आनजलि आगै थांखो ना माखो आनजलि ब्रह्म मांकि माइन्डमोन थाब थाब कमेन्ट हरदो दे बे कमेन्ट हरैफ्राबो एसखौ नागिरगासिनो नामा सापर्टआनो जाखाया नोंसिनि मबाइलाव एसआ बाबायमोनलै नोंसो मा होना बुजियासैहां मा होनखो बिफोर बर'आ जि बुरजा दं लाइभआव ओमफ्राय गावस्रा कमेन्टखौनो हरा नै नायखुमाग्रा गोजाथार क'क्राझार आब' आइ एम फानि ब्लगार क'क्राझारनि ना दे आंहाथ' नोंजों अलरेडि सापर्टखा माने आंहा नोंजों साबसक्राइबारखा ओमफ्राय नायखायोबो आङो नोंनि भिडिअखौ मिथिबायना दा ग्रेट थिंकार हेल' दा ग्रेट प्लिज सापर्ट मी क'क्राझार मानि क'क्राझार अबेनिनो आइ लाभ बर' जाबायमोन होननायमोन ए फैफिनबाय आं आब' दे फैफिननायानो मोजां जादों थेंक इउ फैफिननायनि थाखाय ओंखाम जाखांनानै फैफिनबाय आरो ने वेर आर इउ फ्रम उदालगुरि उन्दुनो ओंखारजोब्बाय नामा आयै नै आंना बेटारिल'सो जाबाय दानाबा सेस आं चार्जनि र' बेटारि जोबसिगोन नै आं चार्जारसो सोनोसै दायो बेटारि ल' होलायलायबाय आंना मबाइला गुगोल पे आव 6 थाखाल' दङ इटिनारि ब्लग्स मासि फाग्ला नोंलाय आइ लाभ बर' दतमानि ब्र' मांकि माइन दतमाखौथ' बिराद खोनाबाय थायो आं नुफैफेराखैसो दा ग्रेट इउ आर नाइस थेंक इउ दा ग्रेट थेंक इउ स' माच मांकि माइन आंनाथ' सापर्ट जाबावा
केके ब्लग आं भिडिअ होनि आब' दे आंनियाव कमेन्ट हरना दोनलाय ओमफ्राय आं नोंनिखौ नायगोन दे केके ब्लग ओमफ्राय आं सापर्ट खालामगोन नोंनिखौ भिडिअखौ नायगोन आं नों हगारनाय भिडिअखौ मानो मांकि माइन हरसाबदो बेखौनो इटिनारि मानो हरनोब्रा जायिखौलाय लुइस इस्लारि हाय बेबि सना हेल' लुइस थेंक इउ लाइभआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ दे दे सापर्ट खालामबानो जाबाय जायफोरा सापर्ट खालामाखै गुगोल प्ले नङालै गुगोल पे नङालै बाजै गुगोल प्ले स्ट'रनिफ्रायसो हरजायो अ नंगौ दा नोंलाय बहा दं दालाय इटिनारि बेयावनो दं नामा कम्पानियाव नोंथ' नोगोर मोनोहाय कम्पानियाव थानानै केके ब्लग इउ बिबि बाव होगारनि मा होनखो बिरिफन आब' आंनि ब्रिफन चेनेलखौ सापर्ट खालामनो थिननाय नोंनि फ्रेन्ड्सफोरखौ नै लोगोफोर नायदो नै आगैमोन सनाफोर बिरिफनखौ सापर्ट खालामना होदे बिरिफन इटिनारि नायलाय नोङो बिरिफनखौ सापर्ट खालामलाय ओमफ्राय कमेन्ट खालाम ओमफ्राय नोंबो बेक खालामफिननांगोन खिन्थु गावजों गाव लालायलायनांगोन बाजै रथा आं एसे बिजि दङ बाजै रथ' आं एसे बिजि दं दे जेबो नङा दे बिजिबा थांनो हागोन लुइस इस्लारि मा ओंख्रि जाखो नानि माबासोमोन जोंना बेलाथि नासोमोन आदा आनजलि ब्रह्म थेंक इउ बाजै वेलकाम आनजलि बिरिफन नैबे आनजलि ब्रह्मखौ दे सापर्ट खालामदो नोंनोबो सापर्ट नांगौ जादोंबा जुदि बेनाबो चेनेला गोदानसो अन्थाव बाथावनो सापर्ट खालामलायदो अके आब' मांकि माइन सोर बिसनियाव गोलांना लाइभखौ नायगासिनो बिसिनियाव गोलांनानै लाइभ नायगासिनोखौ नागिरगासिनो दंथारोहाय कमेन्ट हराहाय सोरबा नायनानैल' थायो मा कमेन्ट फरायग्रासो बिसोरो आब'ना बिनानाव दंना गैया आंना बिनानाव गैया सिख्लाफ्रा सिरिथार रावबो लाइभआव गैथारा नामा सिख्लाफोरानो फैया आंनियाव मानोथाय बांसिन सेंग्राफोरल' दङ आंनि लाइभआव सिख्लाफ्रानो कबिथाल'सोमोन दहाय फैदोंमोन दायो थांबाय आंबो बारा गोबाव थाला उन्दुनो ओंखारबाय आङो एकदम बारा गोबाव थाबाथाय ना थांख्रि साजोबो ओरैजाय आरो गुजुनोसो ओंखारबावगासिनो एफा बुरजा दं गावस्रा 15 जन गाहाम लाइभआव सिरि थाबाय थाथारो दानसोरां बसुमतारी माब्रै दं मोजाङानो दङ दानसोरां थिगानो नोंहालाय बोरै दङ दानसोरां बबेनि मोनलाय नोङो मांकि माइन बिदिनो जायो जोंबो सेंग्राफोरनि लाइभआव थाखाया नोंगौना आसोलफोर मांकि माइना बिराद डाइलग होयोहाय फाग्लाथार मानसिया फि बाबा मांकि माइन ओइ आं मानोबा जि गुजुनो ओंखारबाय थाबाय इटिनारि ब्लग्स बाजै आंखौ रावबो सापर्ट खालामथारानो मानो खालामा जानांगौ बयबो खालामलायनो इटिनारि ब्लग्सखौ सापर्ट खालामदो दे मांकि माइन खालामदोंना खालामाखै इटिनारि ब्लग्सखौ फि बाबा नोंनिया सार्च खालामबा फैनो नागिरा इटिनारि नोङो थांनानै कमेन्ट हरनानै दोन
बिसिनि चेनेलाव थांनानै होमबासो मोनगोन। र'दै आं दै लोंग्रोनि दसे थाथ' सिरिनो दोननाङा रावबो थांनाङा आं दै लोंग्रोनि र'। दै गांबाय आं थै गोजांदोंहाय जि गुसु आयु दै लोंग्रोनि आं। चिरांनि बिनानाव दानसोरां बसुमतारी चिरांनिनो दे थेंकिउ फैनायनि थाखाय हो लाइभआव फैनायनि थाखाय दानसोरां। फि बाबा अके इटिनारि ब्लग्स बाजै जौ लोङो ना लोङा? लोङो मानो लोङा जानो बेफोरखौ एसे सम सम लागारनांगौहाय लायद्रायबो जानाङा ना नङा होमबा? लायो आं बिदिखौ हजम खालामजोबखायो आं। नै जोंना आरो मागो फैलायबाय 1 जानुवारि फैसिगोनलाय। पिकनिक जानाय टाइमा सफैनोसैलाय। बड' फानि शट अनलि 37 लाइक हि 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 देब्रा लाइक होना हो जायफोरा लाइक होआखै मिनिबायसो नै 37 लाइकखौ। माबायदिसो फैनांगौमोन अनलि 37 लाइकल'। देलाय आं बारायनायखौ नायनो लुबैदों जायफोरा लाइक खालामाखै। आंनाबा नै गोदि दंबावोसो बा मालायसो होखावना हो। आब'आबो जौ लोङो आरो लोङो आं बेफोरखौ हजम खालामजोबखायो। मागो होनबाथायथ' आयै बैसागो मागो। इटिनारि ब्लगखौबो साबसक्राइब खालामनाय जाबाय आंखौबो खालामना होदोना आदा। नै इटिनारि खोनादोंना खोनायाखै आनजलि ब्रह्मआ नोंखौ साबसक्राइब खालामबायनो ओमफ्राय नोंबो खालामदो। एसे उनाव खालामनांगौ आरोना नङाबा खमायफिनगोन आरो थाबद्राय लाबाथाय। ओमफ्राय आनजलि नोङो बे इटिनारि ब्लग्सनियाव थांनानै कमेन्टबो खालामना दोनबानो जाबाय। नोङो मा होनो जुदि बेखौ सापर्ट खालामदोंबा बेबो नागिरना मोनफिननाय बायदि कमेन्ट खालामना दोनबानो जाबाय। बाजै नोंहालाय माथो हाबा जालायना सिख्ला बायदि बेलेग लेगथार सिख्लाफोरासो मेजेम जाजोब्बाय। बालें लेंथार सिख्लाफ्रासो मेजेम जाजोब्बाय बेखायनो सिंगोल जाबाय आं। आं बुंनो रोङाहाय जानायालाय जाया बिराद जायो मानो बिदिथाय गोदोनिफ्रायनो आंना मोदोमा फुंनो रोङा आसरितसो। फुङा आङो मालाय सिख्लाफ्रासो बग्ला बुग्लि मथि जाजोब्बाय ने इटिनारि। ओइ इटिनारि नै आनजलि ब्रह्मआ नोंखौ माबा खालामबायनो फ्रेन्ड खालामबायनो नोंबो खालामफिनदो। कमेन्टस नायखुमाग्रा गोजाखाहाय आयौ 15 जन दङ नै कमेन्ट नायखुमाग्रा गोजा मिनिनासो थैगोन। लाक्का गेमिं फैदों नै थेंकिउ लाक्का गेमिं। उन्दुना कमेन्टस अइ कमेन्ट नायखुमाग्राफोर हामा दाखालाम। साथामल' कमेन्ट हरो ओमफ्राय नायखुमाग्रा गोजा आसरितसो। मानो बिदि कमेन्ट नायखुमाबाय थाखो नोंसोरलाय नुजाफैदो बाल एसे। है थोद नै मनिसायाबो नायखुमादोंमोन नामा? नायखोमा नांगौ एसे
मनिसाया दहायो जि रायलायबाय थाबाय ओमफ्राय दा कमेन्ट नायखुमाबाय थादों ने मनिसा। थेवबाबोथ' मालाय मनिसाया कमेन्ट हरदों आंनो सम सम। इटिनारि ब्लग्स आनजलि ब्रह्म बेसां बैसो जाखो होनदों। आनजलि बेसेबां बैसो जाखोनो खिन्थाहरद'। नायखुमानो हामालै भाइमोन सिदा फैनानै सिदा फैनानै नायफैथार। आं मिनिनानै थानो हाला बे मांकि माइन्डखौ। नायखुमानो हामाथ'। आइ लाभ बर' आं सहायनो हाला नोंखौसो फसायबाय हाबाब बुरिखौनो फसायबा जालालै बे आइ लाभ बर'। दे बिदिनो फसायनानै कमेन्ट हरबानो जाबाय लाइकफोर होलाबायदो। लुइस इस्लारि आं उन्दुनायसै दे सना दे उन्दुदो दे ओमफ्राय आरो लाइक खालामना गालां अनलि 41 लाइक आं गावस्रा खालामथाराखैदां सोरबा सोरबा। दिवारि ब्लग आनजलि ब्रह्मखौ साबसक्राइब खालामबाय आं दे। आनजलि नै दिवारि ब्लगा नोंखौ लोगो खालामबायनो नोंबो खालामफिनदो। मांकि माइन्ड आइ लाभ बर' 10 थाखा 10 हरबावदोना। जाबायलै बारा हरनांला। इन्टिनारि ब्लग्स बाजै माथो हाबा जानाय हिनजाव लाना खारनाया बर'नि कालसार जाबायनो आंबो कालसाराव हाबनोसो लुगैबाय। हामालै नोंहालाय माथो मेरला सिख्लाफोर दंखायो सिख्लाफ्रानो जोबदों नामा? मा सोरबा बुरिफोर दं नामा नोंहा टाउनाव? गावसिनि कम्पानियाव थांबाय थाग्रा सोरबा बुरि दं नामाब्रा इन्टिनारि नोंहा? बिजु औवारि कमेन्ट हरबाबो नाया माथो आब'। नै आं दासो नुदों गावनिखौ गावहा दासो हरदोंबा। नुस'नाहाय माखौबा माखौबा नायदोंथ' आं नै दासो नुबाय। बिजौ औवारि आं नायबाय नै। आनजलि ब्रह्म गोजोननाय थाबाय दिवारि ब्लगखौ। आनजलि ब्रह्म गोजोनबायनो दिवारि ब्लग। फि बाबा अनु नार्जारि आं ओंखारबाय आब' आंनि कमेन्टखौ नायानो। आयै आगै नै आं दासो नुदों कमेन्टखौ। बे नेट प्रब्लेमबाथाय नुजाफैया बिदिनो जायो। आंनियाव नुफैया बिदि जायो। नायबाय दा आं नै आनु नार्जारि गाज्रि दामोन आं नुस'नैयाव बोरैबा नुवाखैमोनदां। आनजलि ब्रह्म आंबो नागिरनि दिवारि ब्लगखौ। कमेन्ट हरलायलायनानै दोनबानो जाबाय नोंसोर सापर्ट लालायलायबा। बाय आब' सना गुड नाइट दे उन्दुदो दे फि बाबा दे गुड नाइट। मनिसा ब्लग दिवारि अनना अनदो आंखौ दिवारि। मनिसा ब्लग बुंदों दिवारि अनना अनदो आंखौ होनदों दिवारि। मनिसा ब्लगखौ अनहरदो आरो सापर्ट खालामदो। नै जोंहा आरबि इन्टारटेनमेन्ट बिबोनां फैदों। आंखौ बाजै होनो बियो आंनि हासबेन्डखौ आदा होनो। बिथांनिसिम थेंक इउ स' माच फैनायनि थाखाय आरो लाइक दान होनदों बियो थेंक इउ। जोबोर गोजोननाय थाबाय आरबि इन्टारटेनमेन्ट। मा खालामनायमोन नोंलाय मुगासे उन्दुनानै सिमां नुनानै सिखारफिनदों नामा दासो? मनिसा ब्लग आरबि फ्रेन्ड हेल' होनदों। दिवारि ब्लग मनिसा नोंखौ खालामबाय आं। मनिसा नोंखौ खालामबायनो नै दिवारिया। मनिसा नोंबो खालामफिनदो नैबे दिवारिनि रेन्जआव थुनानै होदो। मांकि माइन्ड दासो खारन जोब्बायना दुपखाथि सावनोसै थाम्फैफोरा। कमेन्ट फरायखुमानानै दासो बारनफिनजोबदों नामा? आनजलि ब्रह्म दिवारि ब्लगखौ नागिरना मोनासै लिंकखौनो फार्स्ट खालामना होदो। दिवारि लिंकखौनो माबाना होनो माने लिंकखौ आं बानायनो रोङाखै आगै आनजलि। ओमफ्राय दिवारि आनजलिखौ खालामना होलाय ओमफ्राय कमेन्ट हरबानो जाबाय बिदि खालामदो। ओमफ्राय आनजलिया नुफिनोबा कमेन्टखौ नुफिनोबा खालामफिननो हागोन आरो। मनिसा ब्लग थेंक इउ दिवारि आं गाबोन खालामगोन दे होनो। लोगो लाबा आनसाबस्क्राइब जाफिनो नालाय ओंखायनो
लोगो लोगो लानाङा रेन्सआव थुना हो होनदों दिवारि ब्लगना अलरेडि रेन्ज दंखायो मालायबा ओंखायनो दाख्लै नोंगुमैयासो खालामना होदोंमोन ना बेनो थाबाय दायो रेन्जआ आंबो बानायना होनो रोङाहाय रोमै बर' आब' नों अबे जायगानि आरो हाबा जाबाय नामा औ आं हाबा जाबाय आङो उदालगुरिनि आगै आरबि इन्टारटेनमेन्ट इउटुब सिख्लाफोरजों एसे रायलायनांगौ बेखायनो टाइम मोनाखै दहायबो लाइभआव थाफैबाय नालाय अ आरबि इन्टारटेनमेन्ट सिख्लाफोरजों एसे रायलायनांगौ गार्लफ्रेन्ड मोनबाय नामा गोदान आरबि गार्लफ्रेन्डआ बहानि जाखो नोंना आरबि इन्टारटेनमेन्ट हाय मनिषा नो मनिषाखौ सिनायदों मालाय आरबि इन्टारटेनमेन्टआ गावनि लोगोखा जाहैबाय दिवारि ब्लग दासो ओंखारदों सिख्लाफ्रा मनिषा ब्लग आरबि नोंजों लाइभआव बारा गोबाव थानाय जायासै दे सरिनो फि बाबा आब' नोंनिसिम माया इटिनारि ब्लग्स मनिषाया हौवा ना हिन्जाव जानोलै बेखौबा आं नायनायावबाथ' हिनजाव बायदि मोनदों मनिषाखौ गावनाव सोंदो मनिषा नों हौवाना हिनजाव खिन्थाहरलाय अनोबा अननानै खिन्थादो मोनथिनोबो लुबैबाय नै गुबुनफ्राबो फि बाबा रोजा रोजा साबायखरनो मारिग्रा फैलायबायलै आंनाव दिवारि आंना हेलिकप्टारा गाज्रि जाथ'वाखै मांखि माइना मिनिबाय मारिग्रा ओंखारफैलायबायलै आंनाव दिवारि आंना हेलिकप्टार गाज्रि जाथ'वाखै रेन्ज दंखायो मालाय दिवारि ब्लगना मनिषा ब्लग हिनजावसो ए आंनो सिख्ला नामा मनिषा नोङो आगै सिख्लायानो जागोन बायदि मोनदों आङो नामखौ नायनायाव दिवारि ब्लग थेंकिउ आदा उदालगुरियाव थांबा लोगो हमगोन बाजै अके लोगो हमनो हागोन दे जाय लोगो हमनो हागोन उदालगुरियाव फैबानो आंनाव फन खालामनानै लोगो हमनो हागोन आंबो थांगोन लोगो हमनो अरुनिता ब्रह्म हाय हेलौ अरुनिता मांखि माइन्ड मनिषाया हिन्जाव खासोना जोंहा ना मनिषा हिन्जावसो ओमफ्राय सिख्लाना मा जाखोथाय ना एसे गथ'सो जाखो मिथिला इन्टिनारि ब्लग सोरहाबाफोर गोरजिया नांगौबा आं थांगौमोन बाजै नागिरना होलाय गोरजियासो थागोन नों बिदिब्ला गोरजिया लाखिग्राखौथ' बहुद खम नुहुरदों आङो नोजोरावनो गोलैहराखै नोङो जाथावैखौ सानबायहाय इटिनारि अरुनिता हिनजावना हौवानो अरुनिता नामालाय हिनजावनि नामासो हौवा जानो समाया बे नामा नङा होमबा सोरबाखि अरुनिता नामा हौवा थाफेरगोन बे बे हिनजावसो जाथारगोन सिख्ला जाथारगोन बे सिख्ला अरुनिताया सोरबा सिख्लासो जागोन बे इटिनारि बानायना लाखादोसो मनिषा हाबा जानायसो आंनो ए मेरिड आरोना दे गलाय गथाय हिट नोहाय नै गोदान फैथारबाय अमा राजा नार्जारि लाइक दान थेंकिउ अमा राजा मनिषा ब्लग आं हाबा जानाय हिनजावसो लोगोफोर दे आं बेखौनो सिख्ला सानदोंमोन आंबो दिवारि ब्लग बाजैनि एक्ससो आं फाग्लाफोर बेखायनो रेन्ज सिखारखानायखौ नुवाखै रावबो दांनो हायि इटिनारि ब्लग रेन्जआ दिवारिनावल' दंखायो इटिनारि ब्लग्स सिख्लाबाथाय गोरजिया थाहैसै आं अरुनिता नै सिख्लाबा गोरजिया थाहैसैनो नोंनाव नों लाखिनो हागोन नामा इटिनारिखौ
खारालै आदा दिवारि रेन्जजों बाराखौबा ख्राहोलै आदा दिवारि रेन्जजों बाराखौबानो आसरितसो दिवारि ना मालाय रेन्ज ओंखारलायबावो मारिग्रा कमेन्ट नायखुमाजोब्बायहाय सोरबा सोरबा बे आरबि इन्टारटेनमेन्टआबो कमेन्टसो नायखुमागासिनो दं नामा कमेन्ट नायखुमादों ओंखारबो माबार ओंखारबो आरबि इन्टारटेनमेन्ट उफ आंबो रेस्ट लानोसै र' होमबालाय नोंसोर रावबो कमेन्ट हरथ'आबा एसे हां लाग्रोसै आङो क्रिमबो बायनो हायाखैहाय नै बिराद जारला जानानै दङ फैसा गैयिनि थाखायनो क्रिम बायनो हायाखै नै सिथर जादों मिथिबायना नैबे सबाय बिमासो आरो बे सिथर नङा नैबे आरबि फ्रेन्ड थांबाय नामा आरबि फ्रेन्ड थांखो ना माखो खिबाजानि थांबायबो दांहाय बियो टिएन ब्लग हेल' टिएन मा खबर टिएन ब्लग थेंक इउ फैनायनि थाखाय दासो फैदोंमोन नामा रावबो सिख्ला गैया नामा रा अनलाइनाव बे अरुनिता होननाया सिख्ला दा सिख्लासो अरुनिताया जि साइस जाखागोन बियो अरुनिता होननाया मांकि माइन्ड कमेन्टस नायखो माग्रा गेजेराव सोरबा जा लोगोनिसो दं नामाब्रा सोरबा जों लोगोनिसो दं नामाब्रा जारलालै मा लिरो नायखुमादोंसो नामा नायखुमादोंसो बे बाराबा खिबाजानि नोंनि गार्लफ्रेन्डआनो दं दिवारि ब्लग मांकिनो रेन्ज नांगौनोलै बाजै खालामना हो र' नोंगुमैखौ लेंहरनि आङो रेन्ज मारिनो फैलाय बानाय फैलाय सोरनावबा रेन्ज नांगौनो गाबोन होसिगोन उन्दुलांबाय बियो सार्च खालामलायनानै कमेन्टस माबा खालामलायनानै सापर्ट लालायलायदो आरोना जाय कमेन्टस नायखोमाग्रा बिसोर गासैबो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड गोनां गोजाखा जाय कमेन्टस नायखोमाग्रा बिसोर गासैबो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड गोजाखा ओंखायनो बिसोर बारन बोमाराखै लसमि खैथायाव उन्दुयो आब'आ आंथ' लाइभ फैयामोनबा आङो 8थायावनो उन्दुयो ओमफ्राय मालाबा बिदिनो 9था जायो बिदि आरो ओमफ्राय 8थायाव उन्दुनानै लोगो लोगो आं उन्दुलाङा आरोना ओमफ्राय मबाइल नायो फिल्म नायो बिदिनो बायदिसिना नायलाबाय थायो ओमफ्राय लासैसो उन्दुलांसै आरो इटिनारि ब्लग्स बाजै खावलाय ओमफ्राय उदैयाव मेजेम जादों ओइ आंना मेजेम गैयाहाय ओंखायनो रानथेंथें जेबो मेजेम गैया आंनाव आरो आं मथिबो जानो रोंखाया बिदिनो फिसायैनो थायो आङो टिएन ब्लग गुड नाइट बाजै अ दे गुड नाइट उन्दुदो उन्दुनो ओंखारबायदां ने टिएन ब्लग गारमायानो गुजुगासिनो मोजां मोनथाराखै मा सानदों नोंसोरो नोंखौ होनाखै आंखौसो होनदों बाजै खावलाय ओमफ्राय उदैयाव मेजेम जादों आयै नोंनासो होमबा मा खालामनांगौ बिदिखौ सान हर जाया लोङा थाबबायबाय था उन्दुनाङा सान हर जाया लोङा आरो टेनसन खालाम एसे नों हामहोनो लुबैदों टेनसन खालामनांगौ ओंखाम जानाङा सान हर थाबायबाय था एक्सारसाइस खालामबाय था हर गेजेर मानि उन्दुनाङा अबे मेजेम बेलाय दानो रानलांजोबगोन बे मेजेमा मिथिबायना आंनि आइडियाखौ लाबोला मांकि माइन आलदासो नामाब्रा ग्लासनियालाय जारलासो आलदाखा आं लाखायो बिदि मनिका औवारि हाय आब' सना हेलौ मनिका आगै सना लोखि रानि
आयै आगै सनिया बिराद कमेन्ट हरबाय थाथारो आंनाव जि मोजां मोनो आं नैबे मनिका औवारिखौ मोजां मोनथारो आङो आगैखौ। आरबि एन्टारटेनमेन्ट इउटुब नोंबो हरसे उन्दुनो मोना मानो मोना जेनेबा आरबि नै आंहा लालायबाय। इन्टिनारि ब्लग्स मनिका औवारि हौवा ना हिन्जाव मनिका औवारि हिन्जावना बे मनिका बाब बे हिन्जाव मानसिखौ नुखायाखै नोङो मनिकाया हिन्जावसो सिख्लासो मालाय बिराद बिउटिफुलखा नायलाय नोङो बिनि ब्लगाव फिबाबा आब'नि थाखाय उन्दुनो ओंखारलायला हा मानो आंलाय मा उन्दुनो ओंखारहोनो ओंखारलायि रायलायखो आगै एसे थाफाबावदो होमबालाय उन्दुनो ओंखाराखैबा टियान ब्लग निकुन्जयनि बाजै मा होनखो बड' फानि सर्ट सोर सोर खनबेसे खिखो दिनै खिन्थाहरलायदोनो दे दिनै सानसेयाव खैबार खिखो नोंसोरो खिन्थाहरलायलायदो इटिनारि आरबि मनिका आरो मांकि माइन दिनै सानसेयाव खैबार खिखो खिन्थालायदो दे जालासो जागोनलै जारलासो जागोननो नायदो फावा होलायबायना नायखुमानाया कमेन्टसखौ बिराद दङ 15 जन बाब साथामसोल' माबा मा होनो कमेन्ट हरो नाथाय नायखुमाग्रा गोजानिया मांकि माइन बारन बोदोब्रा फैदो एसे बाहेराव आंजों मा नायखुमाबाय थायोहाय नोंसोरहा उन्दुनानै कम्बल सिङाव नुखादों आं नोंसोरखौ 14 जन दंखायो नोंसोरो कमेन्ट हराबासिनो नायखुमागासिनो दा माबार ओंखारबो इटिनारि ब्लग्स फि बाबाया आयु 100 बार खिबायनो मा जागोन बे फि बाबाया हाब 100 बार खिनांगौबाथ' दाहालागै हस्पिटालावसो थानांगौमोन सेलेन होजालायनायसो जागौमोनदां इटिनारि मनिका औवारि आंखौ साबसक्राइब खालाम नङाबा आं नोंखौ खावना लायगोन उसुं जावना लायगोन साबसक्राइब खालामाबानो इटिनारिया मिथिबायना खावना लायगोननो नै इटिनारिया मांकि माइन करियान मेगि 3 जानानै खनबा जाबाय खिनाया आं आयौ खनबाबाथ' मा जागोन बे सोरलाब ओरैसो जागोन मिथिबायना आइ लाभ बर'आ फैलायबाय नै जोंना आंहा दासो भिडिअ इडिट खालामखांदों आब' गाबोननि होलायबाय दिनै होनना अ दे आं नायगोन दै आइ लाभ बर' नोंनि भिडिअखौ नायगोन आं बावा मनिका औवारि आं फुङाव खनसेल' खिदोंलै आब' आयु खनसेल' खिथारो नोङो आं खेबनै खियो सानसेयाव ओमफ्राय मा होनो फुङाव खेबसे खियो ओमफ्राय बेलासियाव खेबसे फि बाबा हा माखौ एसे मिनिसोखो नैखौ बांकि माइना मा बुंखो नायखुमाग्राफोरजों एसे बाहागो लाफानि आं लोगो मोनहैगोन दे नोङो दे नायखुमाबा बिसोरखौ मोजां नामा नोंहाबो नायखुमाग्रासो जाथ'नोसैलाय सोर सोर नायखुमादों खबर लाना फैदो मांकि माइन बड' फानि सर्ट आंना खनसे आद्रा जाबाय खिनाया ससे थाबोदों नामा मैला रायलायथारबायहाय बिसोरो इन्टिनारि मनिका सना हाबा जाबाय नामा मनिका हाबा जाखो ना माखोनो नोङो नै इन्टिनारिया नोंखौ लायनो होनदों हाबा जायाखैबा मांकि माइन आइ लाभ इउ नोंखौ सोर बुंनो थिनदों बा डाइलगफ्रा बिमाइन बड' फानि ना ससे दंबावो होमबा ना ससे दंबावोनो ससे बे गोरारा थायोना बिजौआ बेल' गदों बेना होमबालाय गाज्रि मैला थि गाज्रि रायथारबायहाय नोंसोरो खिनाय माबानाय सोरबाथ' ओंखाम जानायाव नायदोंबा मा जागोन बेलाय
इन्टिनारि नों खिफिनो रोङोना रोङा? इटिनारि ओंखायनो नोङो खिफिनो रोङिखायनो मेजेमा बारा जाबायदां नोंनाव। मांखि माइनालाय सानसेयाव खैबार खिफियो? बड'फानि नोंलाय बेसे खिफियो सानसेयाव खैबार खिफियो? आहा बड'फानि खिथु सुबावाखै हाथरजोंसो फुगारदोंनो खिनानै सि मास लेथ्राहाय आयै गोदोनि नायखुमाजोब्बायहाय कमेन्टखौ। दे फाग्ला जाबाय नामा इथिनारि आंना बयफ्रेन्ड दोंखायोलैनो। मनिका ना बयफ्रेन्ड दंखायो जाहैदों। मा खालामो नै इथिनारि मा खालामबावगोन नों दानाबा सेस। मालाय मनिकाया बिउटिफालथार बहा बयफ्रेन्ड गैया जानो खेबाजानि आंनि लाइफआवसो दं सिरिनो। नै जोंना रेन्ज गोथाङा सफैलायबायहै मारि जोबसिगोन बे दा माबाखौ गोथाङा फैलायबाय नै रेन्ज गोथाङा मारि जाजोबसिगोन नोंसोर र'। थोद आं ओंखाम जानोसैसो लाइभ नायगासिनो। गारजोबबायलां नोंसिनि रायलायखौ खोना। अ थोद आं ओंखाम जानानैसो लाइभ नायगासिनो। गारजोबबायलां नोंसिनि रायलायनायखौ खोनाना आयै ओंखामसो जादोंमोननो खालि खिनि खोथाल' रायलायबाय बिसोरो। जारलासोहाय। फि बाबा आब' मालाबा नोंखौ उदालगुरियाव लोगो हमगोन आं आब'। अके आंथ' अलरेडिखा आं थियारिखा। लोगो हमजागोन हा नोंसोरलाय मालाथो लोगो हमफैनो आङो दे। आङो लोगो हमगोन जेबो नङा फि बाबा नों बहानि दे खिन्थादो जायगाखौ। आइ लाभ बर' गार्लफ्रेन्ड नांगौमोनलै आंनो रायजोफोर। सिख्लाफोर दंबाथ' मोनगौमोनहाय जायगायाव सिख्लाफ्रानो गैयादां। मा सना मानो सोरखौबा लाइभआव गैया आब'। अ मनिका दे नोंनि बयफ्रेन्डखौबो लाइभआव फैहोनांगौ नों फैबा। रायलायनायगौमोन आङो नोंनि बयफ्रेन्डजों। मांकि माइन माला गारलायखो नोंलाय देउवारि जारलालै दे गार एबार। ओंखामखौ गारजोब्बायनो मुगैनानै। मनिराम बर' नाम्बार हरनोहाय सोरनिबा। मनिका औवारि आब' सना नों बबेनि मोनलाय आं उदालगुरिनि आगै। उदालगुरिनि आङो। उन्दुनो ओंखारनाय बायदि नुदोंना आंनि मेगनखौ उन्दु ओंखारबाय आं नै। नाब्लेब्ले। आंनि सिन्दुर लानायखौ नुवाखैबा नै खाफालाव नाय। नुबायना। क'क्राझार फि बाबा क'क्राझारनिनो मनिराम बर'। मा खिनियाव गामिया उदालगुरियावनो उदालगुरि जोंना। मांकिमान क'क्राझार बिसाल औ। थियान मर फायारलैनो। इन्टिनारि ब्लग्स गुड नाइट बाजैनो उन्दुनोसै नामा दानो। दे उन्दुनो ओंखारबायबालाय उन्दुहैदो। गुड नाइट होनबाय माथो। मांकि माइट नोंथांमोनहा आंखौ क'क्राझार बिसाल मार्केटाव नुबाय जानांगौ। आंनो ना प्राइज दांग्राया बा मांकि माइना बिराद माहाजोन मालाय। क'क्राझार बिसालाव थांबा हाबहैनांगोनहाय क'क्राझाराव थांबा बिसालाव हाबहैनांगोन बिदिब्ला मांकि माइन मिथिबायना। बि बर' ब्लग्स गुड नाइट आब'। गुड नाइट बि बर' ब्लग्स उन्दुनोसैबो नामा। आइदै आंबो सिजायबाय थाबाय। मनिका औवारि दानो उन्दुनोसै बै इन्टिनारि फाग्ला। इन्टिनारि मानो दानो उन्दुनो ओंखारखोनो मनिकाया रायलायबावनो नागिरदोंमोन। मांकि आंबो थांबाय थायो माथो नुथारा। मांकियाबा माबायदि महराबा। आरो
दिवारियाबो बिदिब्ला माबानि नामा क'क्राझारनि ना? TN ब्लक नै मर सिंगोल बले कइसे आंबो थांसै नामा लोगोफोर थांनांगौ थांनाङा खिन्थाहरदो दे थांनो लुबैबाय माथो उन्दुनो ओंखारबाय मनिका आइ लाभ इउ आं नोंनि कमेन्टखौनो नेना दंथारोमोन न हरदो नों नाम्बार हरदो प्लिज नो नाम्बार हरनांगौनोहाय मनिका नै इन्टिनारिनो मांकि माइन्ड आंनि रेस्टआवसो नों थांदोंमोन खोमा दिवारि र' आं एबार दिवारि होनना गाबज्रिगोन नोंखौ दिवारि होननानै गाबज्रिबासो बे मोनथिगोन ना नङा होमबा 15 लाइक अननानै आरो लाइक होबावदोना एसे बारायना होबावदोना लाइकखौ जायफ्रा नायनानैल' थादों कमेन्ट हराबाबोथ' लाइकखौथ' थुनो हायो नङा होमबा दा उन्दुथ'ब्रा जोंहा फि बाबा 15%ल'सै आब' आंना सेस चार्जआनो ल' होबाय नामा बिदिब्ला दे होनानै लादो चार्जखौ आंनाबो जोब्बायमोन आंबो चार्ज होबाय होनानैसो रायलायगासिनो आङो बिदिजों जायो फाग्ला फाग्ला लालायलायदोहाय नोंसोरो मनिका इटिनारिखौ जोंनि उदालगुरियाव थाफैयो मानोना जोंना इटिनारिमोननिनो खाथिथारावनो उदालगुरि ससे थांबानो मोनलायलायो जोंना नाथाय मानसिखौसो नुलायलायाखै सिनायफेरलायलायाखै थांथ'नाङा बाजै आं थांहां थांहांसो जाबायमोन रेन्ज गोथां दिवारि आं थांनोसो नागिरबायमोन नै थांनोसो लुबैथारबायमोन आङो माथो कमेन्टबो हरा नायखुमाग्रा गोजाथार मनिका ओरै जानाय नङालै आब' बिदि मनिका आगै अबेनि मोनलाय नोङो नोंसिना जायगाया मामोनलाय आंबो क'क्राझारनिसो बाजै मालाय गासिबो क'क्राझारनि गोजा ओमफ्राय आं क'क्राझाराव जि थांनो लुबैदों आंखौ रावबो लिंहरथारा गावस्रा क'क्राझार बिराद थांनो लुबैनानै दं आङो मांकि माइन्ड दिवारि होननानै नों सोरखौ बुङा दाख्लै उन्दुनो ओंखाराखै ओंखारनाय साइस नुबाय सिस्टार नोंखौ उन्दुनो ओंखारबाय ओंखारनाया बाट नोंसोरखौ गालांनो बादों आङो रायज्लायबाय थानो लुबैदों ओमफ्राय आंखौ रावबो क'क्राझाराव लेंहरथारा आं जि क'क्राझार थांनो लुबैगासिनो क'क्राझाराव मनिका औवारि आं कार्बि आंलंनिसो आब' गोजानथारनि माथो नोंथ' खिथाखादोंमोन आंनो ओमफ्राय आं बावनानै थादोंमोन दे मांकि माइन्ड मनिका औवारि अबिनि खिथादो कार्बि आंलंनिनोहाय मांकि नुवाखै नोङो कार्बि आंलं खिन्थादों आं बेयाव एकदम फाननि मानसिफोरखौ मांकि माइन्डजों इटिनारिजोंखौनो बिराद फाग्ला मोनबायहाय नोंसोरखौ आरो दिवारि मनिका औवारिया बुरिसो बाजै बुरि नङा औ माबासोनो मालाय सिख्लासोनो बयफ्रेन्ड दंखायोनो नों मोनानो इटिनारि मनिकाखौ फथायनो नागिरग्राया सोरमोनलाय बेलाय मांकि माइन्डजों इटिनारिजों फथायनो नागिरग्राया जानाबिर ब्रह्म फैदो फै सिस्टार क'क्राझाराव माला फैनो थांगौमोन र' मागो बायनानै थांगोन आदा सेस सिनायनायफोरखौ लोगो हमबोजोबगोन आंजों साबेसे क'क्राझारनि लोगोफोर दं साबसक्राइबार लोगोफोर दं लोगो हमबोजोबगोन आं माने लाइभ हगारखागोन ना थांनायनि सिगां फि बाबा सासेयानो जोबथोंसै आब' आंना चार्जआनो जोबथोंसै आब' आंना चार्जआ थेंक इउ थेवब्लाबो थाबाय थानायनि थाखाय आंजों लाइभआव नांगौबा चार्जआनो जोबलांथोंसै होनदों बर' ब्लग्स आब' आंनि कमेन्ट नायथारासै आब'आ आं दासो नुदोंलै कमेन्टखौ नोंनि कमेन्टआ आंनाव दासो सिखारफैखादों नुबाथ' आं अलरेडि नायखायो मिथिबायना नायालासिनो आं बिदि गालांखाया फि बाबा अफ जाथोंसै होनदों मांकि नों
मा मोनानो मनिकाखौ हाबा जाखानायसिन सिख्लासो ओमफ्राय बयफ्रेन्ड दंखायोनो मालाय। मांकि माइन 503 इरर प्रब्लेम। मिनिनासो थैगोनहाय नोंसोरखौ आयु। मांकि माइन आरो इटिनारि दिवारि मनिकाखौ सेलायलायगासिनो दंथारो। जि बुरजा दङ गावस्रा कमेन्टखौनो हरथ्रा। कमेन्ट नायखुमाग्रा गोजा बारनबोदोब्रा एसे। फि बाबा प्लिज सापर्ट। आं थांसैसो थाला आं गोबाव। इटिनारि मांकि फि बाबा आदा जानाबिर आं थांसै दे। ना थांथ'नाङा ना दसे थाबावनांगौ खिन्थाहरदो दे। नै दायो 2 घन्टा जासिगोन आं थागोना आं थानाया। बेटारिबो ल' होबाय नै। दे उन्दुनो ओंखारबायबा उन्दुदो सिस्टार। औ आंबो उन्दुनोसैसो नै। मा ओंख्रि जाखो आब' नोंसिना? जोंना माबासो दाउसो होनलायबाय बेलाथि ओमफ्राय माबासोमोन बेलाथि नासोमोन। बारा गोथाव नङा आं नाखौबाथाय बारा मोजां मोना। खोमथा बसुमतारी हेलौ फ्रेन्ड उरां फारां मोनफैबाय आंबो। नै खोमथा मुसाहारिया दासो सौफैदों बिथाङा गोजोननाय थाबाय फैनायनि थाखाय। बड' फार्निचार कमेन्टस नायखोमाग्राफोरा बोराय आरु बुरि गोजा हाबा जाखानाय गोजा कमेन्ट नायखोमाग्राफोरा। फि बाबा थोद गन्दा नोंसिनि मनिकाया। रलै थांनाङा आब' सेम आब' थांहां थांहांसो जाथारबाय नै मेगना माथो सलिथारला आंना। मनिकाखौ उसुं जावना लायगोन बैसागुआव। लायदोहाय लायदो दाबो लायजायो। दिवारि ब्लग आं थांबाथाय संसारानो सेस जोंना। आइ लाभ बर' गुड नाइट आब' होनदों गुड नाइट आगै आइ लाभ बर' गुड नाइट। हेभ ए सुइट ड्रिम्स। मोजां सिमां नुथों उन्दुबा। जानाबिर ब्रह्म आं उन्दुसै दे सिस्टार आंना हिनजाव आरो फिसाजोआ उन्दुलांजोब्बाय दे सिस्टार। दे उन्दुदो दे आदा। दा नङाबा बाजैजों रायजागोन नोङो। उन्दुदो। मांकि माइन आरो दिवारि थांबाथाय संसारानो बेलथायखाबायसो। औ बेलथायखागोन दिवारि थांबाथाय मारिग्रा दंखायो मालाय दिवारिना। बिबि बर' मा होनखो TN ब्लग आइ अके बेक। मबाइलखौ खाथियाव दानाय फाग्लाफोर हामा। मन्टु बर' हाइ बाजै आइ फ्रम राजस्थान जयपुर। हेल' मन्टु बर' थेंक इउ फैनायनि थाखाय। नै मन्टु बर'खौबो सापर्ट खालाम। इन्टिनारि ब्लग्स गुड नाइट बाजै। हारे मा गुड नाइट होनबाय थाखो मानो थांनो नागिरबाय थायो नोंलाय मानो थांनो नागिरबाय थायो थांनाङा। र' थाथ'। इथिनारि दा सिख्लाफोर फैगोन थाथ'। मालाय मांकि माइनाबो थाथ'गासिनो सिख्लाफोर नेगासिनो नङा होमबा। जानाबिर ब्रह्म दे होनबा गुड नाइट आदा दे गुड नाइट। फि बाबा आं लायग्रोबालाय मनिकाखौ। मनिकाया आयै जि सिख' जाबाय दिनै। मनिका औवारि फाग्ला जाजोब्बाय नामा नोंसोरलाय? गावबो।
जाफिनबाय माथो दिवारि ब्लग मनिकाना बयफ्रेन्डना लाइभ नायबाय दे मांकि दा खेलिखासै कल खालामना दा खेलायखासै कल खालामना नायनो थिनहरबाय नै सेस नोंसोर सेस मांकि माइन गुड मर्निं मेम नोंनि थाखाय एडभान्स सोरांखाबाय गगेरे ग आमाइनि न' थाबखौनो सोराङाहाय उन्दुबाय थानो बायो आं बारा बिखुं साजोबो गोबाव उन्दुबाथाय खावलायानो गिदिर गिदिरद्रायनि आंनानै मेंबायहाय गुड मर्निं बाय बाय आं दोनसै बाय बाय गुड नाइट आं दोनसै दाय लोगोफोर आं मालाबा फैसिगोनलाय बाय बाय बयनिसिमबो गोजोनबाय आरो लाइक खालाम दोनबाय दै गुड नाइट मोनाबायबो ना फि बाबा बाय बाय मनिका आगै सना बाय बाय ओमफ्राय मांकि माइन बाय बाय थेंक इउ गोबाव थानायनि थाखाय जोबोर गोजोनबाय दिवारि गोजोनबाय आं नोंसोर थानायनि थाखाय जाना बिरादा इटिनारि बयनिसिमबो थेंक इउ स माच गोबाव थानायनि थाखाय आरो नेक्स्टआव लोगो मोनगोन बाय बाय गुड नाइट बयनिसिमबो हेभ ए सुइट ड्रिम गैला मनिकाखौ लोगो मोनला आं दोनसैसो नै अबे जायगायाव बाय बाय ओहो